लोगोफोर दिनै बे भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन इन्डियान बेटेल्स बेनि सोमोन्दै भारतनि जानाय दावहाफोरनि सोमोन्दै बेटेला बबेयाव माब्ला सोरनि गेजेराव जालांदोंमोन इन्डियान हिस्ट्रियाव एन्सियेन्ट इन्डियायाव बेवहाय नोंथांमोना डिटेल्स नुनो मोननाय जागोन आरो जायफोर नोंथांमोना एग्जाम जिरायगोन नेक्स्ट एग्जामाव बिथांमोननि थाखाय बियो जोबोद इम्परटेन्ट जानानै फैयो बेनि थाखायनो नोंथांमोना नायना लानो गोनांथि दङ। दा फारियै नोंथांमोना बाहाय नायनानै लांबा नुनो मोनगोन फार्स्टआव नुनो मोनदों हाइडेस पिसनि दावहाया माब्ला जादोंमोननो 326 BC बिफर क्राइस्ट बेनिफ्राय सोरनि गेजेराव सिकन्दर आरो पान्जाबनि राजा पौरुषनि गेजेराव जादोंमोन बाहाय सिकन्दरा देरहादोंमोन। नेक्स्टआव नुनो मोनदों कलिंगनि दावहाया माब्ला जादोंमोन 261 BC सम्राट अशक आरो कलिंगजों जादोंमोन। सम्राट अशकआ अर्थात कलिंगखौ गाग्लोबदोंमोन। बेनिफ्राय दङ सिन्धनि दावहाया जादों 712 AD माने होनबा जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि उननि बियो मुहम्मद कासिम आरो गावनि गोहोखौ दिन्थिनाय होनदों मुहम्मद कासिमआ गावनि गोहोखौ दिन्थिनानै सिन्धखौ गाग्लोबदोंमोन। बेनिफ्राय दङ तराइननि फार्स्ट तराइननि गिबि दावहाया दङ 1191 बाहाय मुहम्मद गौरी आरो पृथ्वीराज चौहानजों जादोंमोन। पृथ्वीराज चौहानआ देरहादोंमोन। बेनिफ्राय तराइननि नैथि दावहा बाहाय नुनो मोनदों नोंथांमोना 1192 जादों मुहम्मद गौरी आरो पृथ्वीराज चौहानजोंनो जाफिनदों बाहाय मुहम्मद गौरीया देरहानाय जाहैदोंलाय। बेनिफ्राय तराइननि थामथि दावहा बाहाय मोननाय 1215 बाहाय जादों इल्तुतमिश आरो युल्डसनि गेजेराव जादोंमोन बाहाय इल्तुतमिशआ देरहानाय जादों। बेनिफ्राय सन्दावरनि सन्दावराव जादोंमोन मुहम्मद गौरी आरो राजा जयसन्त मुहम्मद गौरीया देरहादों जयसन्तआ जेनदों। दा बेबायदि गोबां नोंथांमोननि नांगौनि थाखाय नेचार पाब्लिकेसनाव फोसावनाय जायो। नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेल थुनानै होबानो जाबाय। पानिपतनि गिबि दावहायाव दङ 1526 बाबर आरो इब्राहिम लोदीनि गेजेराव जादोंमोन बाबर देरहादों। बेनिफ्राय कान'वानि कान'वायाव 1527 जादों बाबर आरो राणा सांगानि गेजेराव बाबरआ देरहादों बाहाय। बेनिफ्राय दङ चन्देरीनि चन्देरीयाव 1528 जादों बाबर आरो मेदनी राय बाहाय बाबराबो देरहादों। बेनिफ्राय दङ धाग्रायाव 1529 जादों बाबर आरो मुहम्मद लोदीनि गेजेराव बाबर देरहादों। बेनिफ्राय दङ सौसायाव देरहादों जादों 1539 शेरशाह सूरी आरो हुमायून शेरशाह सूरी देरहादों। बेनिफ्राय दङ कनौजनि कनौजआव 1540 शेरशाह सूरी आरो हुमायूननि गेजेराव जादोंमोन शेरशाह सूरीआ देरहादों। बेनिफ्राय दङ पानिपतनि नैथि दावहा 1556 आकबर आरो हिमुनि गेजेराव आकबरा देरहादों। तालिकाटआव जादोंमोन 1565 बेयाव विजयनगरखौ तालिकाट गाग्लोबस्रांनाय एबा जोबस्रांलांनाय जादोंमोन। बेनिफ्राय हाल्दिघाटनि हाल्दिघाटआव 1576 आकबर आरो राणा प्रतापनि गेजेराव राणा प्रतापआ देरहादोंमोन। पलाची दावहा 1757 बेयो गोनांथार सिराज उद्दौला आरो ब्रिटिशनि गेजेराव जादोंमोन सिराज उद्दौलाया जेनदोंमोन बाहाय। बेनिफ्रायनो ब्रिटिशआ भारतखौ लाजोबदों। भारतनि जोबथा उदां राजा होननानै बुङोबा सिराज उद्दौलायानो बेनिफ्राय इंराजफोरनि सिङाव जाजोबदों बेनो जोबथा गिबिसिन इंराज आरो जोबथा राजा भारतनि जोबथा राजा सिराज उद्दौलाजों दावहा जानाय 1757 पलाची दावहा। पानिपतनि थामथि दावहा 1761 आहमद शाह आब्दाली आरो माराठीआव जादों आहमद शाह आब्दालीआ देरहादों। बेनिफ्राय बक्साराव 1764 ब्रिटिशजों शुजा उद्दौला मीर कासिम शाह आलम नैथि बेयाव साथाम लोगो नांनानै ब्रिटिशजों लोगोसे दावहा नांदोंमोन शुजा उद्दौला मीर कासिम शाह आलम बाहाय इंराजआनो देरहादों। बेनिफ्राय दङ लास्टआव बेटेल नङा बेयो मुभमेन्टसोमोन नाथाय बेयाव होफानाय जादों गोनांथार हिसाबै 1857नि सान्थ्रि बिग्रायनाय सिपाइ मुभमेन्ट होननानै बुङो जायखौ सान्थ्रि बिग्रायनाय बाहाय दैदेनदोंमोन मंगल पान्डे नाथाय जेनदों फासि होजाफिननांगौ जादों। दा बेयाव गासै नोंथांमोननि थाखाय जानाखि गोनांथार नेक्स्ट एग्जामनि गोनांथार बेटेलफोरनि सोमोन्दै बाहाय फोरमायनाय जाबाय। बेवहाय नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव फोरमायहर लाइक खालामाखै खालामनानै ला दासिम सोरबा चेनेल साबस्क्राइब खालामाखै खालामनानै ला जाहाथे नटिफिकेसन थुनानै हो नोंथाङा बेबायदि गोदान मोनबाय थागोन इनफरमेसन। गोजोन्थों।